खुलुमबाय स्टुडियाव आं आमिना सरगियारि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि 2 नं बरपुखुरि राजघरनि मुस्रिमा सरास्रि नार्जारिया आबो हेन्डलुम टेक्सटाइल इन्डास्ट्रि मुंनि मोनसे इन्डास्ट्रि गायसनदों। बे इन्डास्ट्रिखौ गायसननायनि सिगां बिथाङा गिबियाव एम्फौ दाउ अमा फिसिनानै दिनै थाइसे गाबोन थाइसे रां खामायनानै आखाइजोंनो खुन्थिसे खुन्थिनै सि दानानै बेबादि गावनि थाइसे थाइनै खामायनायनि गेजेरजोंनो बिथाङा आबो हेन्डलुम टेक्सटाइल इन्डास्ट्रिखौ गायसननो हादोंमोन। बेयाव जेबो सरकारनि हेफाजाब मोननो हायाखै होननानै फोरमायदों आरो सरकारनिफ्राय जुदि मदद मोनोब्ला इन्डास्ट्रिखौ गिदिरसिन खालामनो बिथाङा थांखि लादों। बे इन्डास्ट्रियाव गोबां दुखुथिया बर' लाइमोनफोरा खामानि मावनानै जिउ खुंनायनि राहा खालामना लानो हादों होनना फोरमायदों आरो सोरबाफोर मावनो गोसो दंब्ला मावहैनो हागोन होनना बुंथिदों। आंनि नामा सरास्रि नार्जारि। जोङो दा बेहाय राजघराव दङ। राजघराव इन्डास्ट्रि आंनि न'आबो 2 नं बरपुखुरि आबो इन्डास्ट्रि बेखौ गायसननाया आजि 30 बोसोर जाबाय। आं बिदि गायसनजेननाया 30 बोसोरनिफ्राय दा रानिं 20 बोसोरसोआव 25 बोसोरसोआव हाबगासिनो रानिं। ओरैनो दा साबोसे माने सेंग्राफ्रा माबा दङ 15 जन दङ ओमफ्राय सिख्लाफ्राबो 16-17 जन दङ। दा सेंग्राफ्रा बेंगलनि ओमफ्राय सिख्लाफ्रा जोंनि बे आसामनिनो लकेल। बेहाय जेनेबा जों खाथि अरुणाचल बर्डारखाय जोङो सेस अरुणाचलनिल' जि दायो। निसि सोब जाथिनि जि दाजोबो जोङो। दफ्लानि गाल'नि आबरनि माने हार जाथिनि जेखौ नांगौ बेखौ मोनो आरो ओमफ्राय इन्दि सि दायो। दख'नाखौथ' दाथ'वाखै दानायालाय। हलसेलावबो हरो रिटेलावबो हरो ओरै फ्रायनो बांसिनानो हलसेलाव हरनाय जायो। सेंग्रा सिख्लाफोरा जुदि बाहागो लानो फैयोब्ला जायगा जागोन मानो जाया जानो जथेस्थ' जायगा दङ आरो जथेस्थ' मावनो जानो हानायनि गोहो दं जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोर सिख्लाफोरा। आरो बे खामानिखौ जुदि जोङो सुरु लांनोबा माबायदि खौरां लाफिननांगोन नोंनि सेराव? इदिनो सानसे साननै फैग्रोनानै इदिनो माखौ हायो बेखौ माखौ मावगोन बेखौ एसे गावनि सायावसो नालाय गासिबो। गाव मावनो हागोन होनबानो हायो। गावनि गोसोआ गावनि थिग जानांगोन गावनि गोसोआ थिग जानांगोन होमबानो गासिबो मावनो हायो। फार्स्ट टाइमनिफ्राय मानिफ्राय हमजेननाय बे खामानिखौ? आङो फार्स्ट टाइमनिफ्राय इदिनो आखाइजों दायोमोन। खुन्थिसे खुन्थिनै बिदिनो दिनै मोनसे गाबोन मोनसे दानानै जेनेबा दिनै बेसेबांसिम एरलांबाय आरो। दा मेसिन गंबेसे दङ? दा मेसिना 15था दं। 15था। बे मेसिन गंसेनि बेसेना बेसेबांसो? मेसिन गंसेनि बेसेना जेनेबा गासै सिटिंआव 1 लाख थाङो। 1 लाख बारा थांसिगोन एबार। आगरनि दामावथ' एसेग्राब दाम नङामोन नालाय। मासावथ' जों इनकामफोरखौ एसेग्राब जानाय जायिखौथ' जों मिथिला जेनेबा जों हिसाब लाया नालाय न'नि नालाय। जेनेबा काउन्टारफ्राव बेलेग मालिकफोर दोनबा बा बेलेग सेलमेनफोर दोनब्ला बेफोरखौ एसे मिन्थिनो हागौ। दा जोंनो दाङो जोंनो बाहायो नालाय एसेग्राब बेफोरखौ हमनानै मोनाखै आरो थायो थानायालाय जथेस्थ' थायो। दा बे जि दानो लानाय जिखिनि मानसिफोरा जि दागासिनो बिथांमोननो मासाव बेसेसो होनाय जायो? मास हिसाब होआ बिसोरनो आङो जेनेबा बिसोरथ' जेनेबा फिस हिसाबसो दायो नालाय मास हिसाब होआ। फिस हिसाबाव जेनेबा आगरनि दामाव खोथा थायो। औ 700 ओरैनो 600 सिख्लाफोरनिया 300 400 गांसेयाव 100 जेनेबा गांसे हिसाब आगरनि अनुमानै आरो लास्ट दा 2000सिम दागासिनो दा गांसे जियाव। बेखौ 1.5 खान हायो सानसेयाव। 1.5 खान दायो गांसे ससे। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।